हेलौ लोगोफोर आंनि खबथाय इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खुलुमहरनाय जाबाय। ओमफ्राय नै जोंहा दा गामि खाथियावनो आरो एसे गोजान थांनांगौ फट' लानो थांनो नागिरदों जोङो। लोगोफोर दङ माखासे, ओमफ्राय थाबायलांनांगौसो नालाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफ्रा नायलांबाय थादो आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम आरो लोगोआव लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। थब थब 1K जानायनि नै फालतु लाबाय आनिबाव ब्लाउस लाबाय, माला लाबाय, ओमफ्राय एसे देलायग्रा बुस्थु लानांगौ नालाय नै देलायग्रा लाबाय। ओमफ्राय नै फिसालायाबो दे दावबायसाबो थांगोन ने नै लोगोफोर जोंनिथिं दाबो माइयानो गायजेनाखै। जोंहा खस्थ'ना जोंनिजों, ओमफ्राय दासो आलि दानलाबाय। नैबे आब'आ थाङा, ओमफ्राय जोंहा नै थांगोन। लाजि गुसु गोजाहाय सिख्लाफ्रा। ओरै माखासेलाय सिख्लाफोर दंबावो माखासे बुरजाथार। ए मालाबा खनसेयाव थांगोन नो नैबे आब'आ। नोंहा थाथ'दो दे, नोंना फिसा देरथ'वाखै दा, आंना देरबाय। दावबायसैलाय आया सेन्देलालाय गारबोबाय होनबायना जोंनाव फैबायलै नै मेथाइ लाबाय जाहैनोसै दा फट' लाखांनानै। ना लादो साहा नै लामाया बरियाल'खा जोंनिजों टाइल्स गोजा। दा बरिया जायगा नुलांसिगोन लोगोफोर, नायलांबाय थादो जोंनि जायगाखौ नायनोबा। नैबे जोंहानि दुब्लि, बेयाव माइ गायो जोंहाबो। मालायनो आदामोन हिनजाव बैसोना मेथाइया ओइ ररा ज' थाबायलांनांगौना, सिख्ला सानैया सिगां थारलै हनै। ओइ साबसिनथारमोन लोगोफोर, ओमफ्राय दा जेबो खुलियासै आरो हाग्रा दुजोब्बाय। बेयो साबसिनथार मेंलायलायनानै। ओइ ससेल'सै बैखौ बारबा मोनबाय। मा सिगां दंलाय होनदों रिल्स खालामनोनो सिगां होनलायबाय आरो जोंखौ। गय बागान न'फोरा लामाया टाइल्स गोजा, ओमफ्राय खि मोनामबावबाय रा ने। मेथाइ थफ्ला लाग्राया नै जोंना आरो नै जि थफ्ला लाग्राया जाय ओरैबायदि गोजानना दा जायगाखौ फसायजोबगोन लोगोफ्रा। फिल्डआव गाखोनांगौ ने, गाखोनो मोनगोन ना मोनाथाय। ना फोरानोलै आजा फैदो ये लेंहर खामथ'आबो गावस्रा गोदावसो रावसो। ओइयावनो ओइलाय मोनबाय गारि खानाय खाथियावनो ना हरलाय बस सर्भिस लागासिनो मोननोसै लोगोफोर। फैदोलाय गथ'आनो नै हमथालायना
मोनसिगोनानो जायगाखौ आलासि फैदों नालाय नोंस्रानो बैयाव बेरायहैनो एबा पिकनिक स्पट खालामनो फोसाबजोब्बायमोन नोंसोरखौ लोगोफोर ओमफ्राय दा जायासै आरो एबारनिफ्राय जासिगोन ओमफ्राय लोगोफ्रा जाय जाय फैनो आंनाव कमेन्ट खालामबा जाबाय ओमफ्राय नै जायगाया ओरैबायदि मोजां ना नै ओरैबायदि गोथांल' नुजोबखायो खैरो बागान गोजा बैयो बे खैरो सिङावनो फट' लाफैयो मानसिफ्रा अयथासार फैयो नों मिथिदो दे नै ओरैबायदि खैरो बागान गोजा जायगाफ्रा बेयो फरेस्ट केम्प बिल्डिं फरेस्टफोर थायो बाव दा गैथ'वा खोमा ने दा गैथ'वा दां इयाव हा जायगाफ्रा नायदो लोगोफोर हा गय बिफांबो नायबाय ओइयाव गाखोना फट' लाहैनांगौलाय जा साइज जाबायरा ने दाखालि बिदि नङामोन आयै जायगाफ्रा फाग्लि जानो नागिरलायदां नै लोगोफोर फाइनालि फट' लाखांबाय ओमफ्राय दा मेथाइ जानोसै आरो दा थांनोसै ओमफ्राय जाखांबाथाय फैद' लगायजोबगोन बेखौ बावनो लगायनोसै दे नोंसोर लादो दे नै मेथाइ जानो माबानो नागिरबाय जोंहा दा मिथिनोसै बे मोनाबायना दा 5:30 ने गोलोमजोबखाबाय रा आं अबस्थायानो गैला गोनां आंनि लोगोफोर नावलाय गोजौआव गाखोहैजोब्बाय फट' लाग्रा नै बरिया होनदों बे फालसो लगायनो बा नै गोजौआव गाखोहैजोब्बाय आसोलफ्रा बा लगायग्राया होबाय लागाव आसार गैला मिमिनिया फोजोबबाय दा आदै मेथाइ जानोबा मेथाइ जानोबा नै मा मेथाइ नै नर्थ इस्ट ओमफ्राय साना गथा नुडल्स ओमफ्राय नै पकरि